आङो AGS एसिस्टेन्ट जेनारेल सेक्रेटारियाव देरहादों। माबायदि मोनदों गोसोआव? मोजां मोनदों। जोंखौ बयबो सापर्ट खालामग्राफोरनिसिम बयनिसिमबो थेंक इउ। KUSU जानानै जों बेखौनो गोजोननाय फोरमायदों आरो दिनै नैबे मोनाबिलि समाव गासै खौरां नायगिरि नोंथांमोनखौ जों गिबियावनो साबायखर बावदों आरो जायनाखि बुथुमना होग्रा नोंथांमोननिसिमबो आं गिबियावनो साबायखर बावदों। दा जोंहा मिरु BSU जों लोगो नांनानै क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSU गासै ज' जानानै जोङो क'क्राझार मुलुगसोलोंसालि बे मुलुगसोलोंसालियाव जोङो जोंनिनो टीम बयस बिथां गेरेमसा ब्रह्मनि दैदेननायावहाय बिथांखौ जोङो बिसायख'थि गेलेहोदोंमोन। दा जोंहा बिसायख'थियावहाय 13 जन मेम्बारावहाय जों 13 जनबो देरहानो हाबाय। दा बेनिखायनो जोङो जोंनिनो BTC नि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां चिफ अनारेबल चिफ जोंनिनो हाग्रामा महिलारि सार बिथांखौ जोङो गोजोननाय बावहरदों। जोंहा क'क्राझार इउनिभारसिटियाहाय गोदान हिसाबै जोङो क'क्राझार इउनिभारसिटिनि माखासे जौगाखांनायनि खामानि मावगोन होननानै जोङो आसा खालामबाय। निस्सय जोङो मिजिंथिदों जों इयुनावहाय BSU जानानैहाय जोङो क'क्राझार इउनिभारसिटिनि गासै जौगाखांनायनि हाबाफारिखौ जोङो जेनाखि सरकारजों जोङो सिथाबनानै जों खामानि मावगोन होननानै आसा खालामो। गोजोन्थों।